हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय फिन खेब चेनेलावहाय दा बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों आं दहाय मर्निं टाइमाव लोगोफोर मोनसे आपडेट्स लाबोदोंमोन जाय जोंहा बे हाग्रामा महिलारि सार बिथांखौहाय उदैयाव अन्थाइ जादों होननानै फेक निउस बानायनानै बिथांमोना पस्ट होदोंमोन बड'लेण्ड बुब्लि इउटुब चेनेल पर्टेलाहाय निउस चेनेलाहाय दा बिथांखौहाय गाज्रि रोखोमै रायजो राजाफोरनि थाखा फैसाखौ जानायनि फाब नांदों बेबायदि उदैयाव अन्थाइ जाजादों होननानै हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि सिएम बारग' सिएमखौहाय बड'लेण्ड बुब्लियाहाय बेबायदि पस्ट खालामनानै बिथांमोना होदोंमोन दा बिनि सायाव बिथां जन खारजि बिथाङाहाय मा बाथ्रा बुंलांदोंमोन आं बेखौ दहाय फुङाव मर्निं टाइमावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ लाबोदोंमोन लोगोफोर दा बिनिफ्राय फाइनालि जोंहा लोगोफोर दा जोंहा क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय जोंहा FIR होनाय जाबाय आरो बेल' नङा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाग्रोबानो जाबाय जोंहा क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय FIR होनाय जाबाय बड'लेण्ड बुब्लि बे निउस चेनेल पर्टेलखौहाय बिथांमोना FIR होबाय दा नोंथांमोना बे क्लिप्सखौहाय नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर दिनै जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनाव बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों FIR होफैदों जाहोना बेनो मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर BPFनि आफादगिरि आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों बिथांमोनहा बुंदों हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब स्स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब बेबादि मोनसे गाज्रि कमेन्ट होदों दा बे कमेन्टनि एगेन्स्टआव जों बिथांमोनखौ सोंखारिदों बिथांमोनहा दिनै बेबादि सासे महान नेताखौ बेबायदि अपमान खालामनो नाङा आं दिनै माने सानदों बे मोनसे चेनेला सोरबा बेक्तिगत मानसिनिसो चेनेल बे मोनसे पर्टेल चेनेल नङा बेक्तिगत मानसिसो दा ओंखायनो बिथांमोना दिनै पर्टेल चेनेलनि बा माबा मोनसे ससियेल मिडियानि केरेक्टार बे इथिक्सखौ बिथांमोना बुजियाखै बिथांमोननि एगेन्स्टआव जों केस होदों बिथांमोननि बे हाबाब जे कार्यकलाप जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा आरो बिथांमोना क्षमा बिथों राजु हाबाबै क्षमा बिथों बेबादि माने बे मोनसे लिरनानै होनायजों जाया राजु हुआ क्षमा बिथों नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जों BPFआ गावनो निजा बबिया दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन दिनै जों खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बेबादि पर्टेल चेनेलफोरखौ जोंनि समाजाव जायगा होनो नाङा बिसोर समाजखौ खनले गुबुंले खालामनायनि बेबस्थाखौसो खालामबाय थादों मोनसे बेमारा माने माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय जायो नामा आरो हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोराव हाजार मानसिनि थाखाय कल्याणसो मावदों हाजार मानसिनो साख्रि होदों हाजार मानसिफोरनो फरायनायनि खाबु होदों मेडिकेल कलेज बानायनानै इन्जिनियारिं कलेज बानायनानै CIT बानायनानै इउनिभार्सिटि बानायनानै बा गोबांथार इउनिभार्सिटि बानायनानै दिनै माने गुन गोनां सोलोंथाइसो दिनै होदों गोजौ शिक्षानि मानदण्डखौ होदों दिनै कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामना साख्रि बाख्रि होदों दिनै बेबादि सासे महान नेताखौ दिनै बिथांमोना फाब नांदों माबादों होननानै बुंनाया जोंनि माने दुर्भाग्यजनक जों दिनै बिथांमोनखौ खावलायदों राजु बाहाबै दिनै क्षमा बिनांगौ नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो BPFआ हारसिङैनो दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन बेखौ आं गोख्रों सोंखारि हरबाय बेल' नङा लोगोफोर जोंहा मोननै जायगायावहाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौहाय FIR होदों दा मोनसे जायगा जाहैबाय जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो होदों दा बेनि भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोना नायनो हागोन आं ससे भिडिअ क्लिप्सखौ होना होगोन स्क्रिनावहाय बड'लेण्ड बुब्लिनि बे हाग्रामाखौ जोंनि सारखौ जिबायदि नंखाय खोथा रायनानै बुंनानै बांसावलाबाय थानायखौ जों सैज्य खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि एक्स BLT क'अपारेटिभ ससाइटिया उदालगुरि थानायाव FIR होफैनाय जाबाय जोंनि हाग्रामा महिलारिया 17 बोसोर नांबोनानै माने सलायबोनानै BTCखौ डेभेलपमेन्ट खालामबोबाय अनेक जौगाथाय खालामबोनायनि सायाव दिनै बे बड'लेण्ड बुब्लिया सोंखारिनो मा अधिकार दं बिथांमोना सोर बेखौनो जों दिनै सैज्य खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि थानायाव बिथांमोननि एगेन्स्टआव FIR होफैबाय एसेनो दा दुखुनांथाव बाथ्रा मानसिया माबा मोनसे जानानै फिसा बेरामजों लोमजानानै हस्पिटालाव देहा फाहामथाय लादोंब्लाबो दा बायदिसिना बेबायदिनो जोंनि समाजावहाय बानसावनानै दाय खालामनो नाजायो दा बेयो वान साइड सोरनिबा जानानै पलिटिकेल्सनि जानानै बाथ्रा बुंनाय जादों बेखौहाय जोङो ओरैनो हमनो हायो लोगोफोर
दा नोंथांमोनाबो एसे सानना नायबानो जाबाय बे वान साइड बाथ्रा बुंनाय जादोंना जायाखै सोरजोंबा पलिटिकेल्स पार्टिजों लोगो नांनानै बुंनाय जादोंना जायाखै बे बाथ्राफोराहाय नोंथांमोना दहाय मर्निं टाइमनि भिडिअखौ नुखाबाय जानांगौ दा लोगोफोर आङो बे भिडिअखौ लाबोनायनि खारनानो जाहैबाय जोंहा गोबाव बोसोर 17 इयार्स जोंनि बारग' हाग्रामा महिलारि बिथां साराहाय जोंनि BTC खौ सासन खालामबोबाय जोंनि बर'फोरखौ गुबुनजों नासयजानाय गुबुनजों गादबजानायनिफ्राय रैखा खालामबोबाय 17 इयार्स 17 बोसोर बिथाङा खामानि मावबाय जिरायनाय गैयालासे बिथाङाहाय गोबां बिथिङावहाय गोबां रोखोमनि खामानि मावबोदों बिथाङाहाय जाफुंसार जाजोबदों गासै खामानियावनो दा जोंनि BTC खौहाय बिथाङा बासायदों जोंनि BTC आव मा मावदों मा मावाखै जों बेखौ खुगाजों बुंनानै फोरमायस'नो हाया लोगोफोर बिथांनि मावनाय खामानिफोरखौहाय दा बेबायदि गिदिर गोलाव मानसिखौनो जोंनि समाजावहाय मानि थाखाय वान साइड बाथ्रा बुंनो नागिरदों बे ससियेल मिडिया बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल पर्टेलखौहाय दा बिनि थाखायनो प्रुफ गैयालासे जेबो फोरमान होनो हायैलाय बिथांमोननि चेनेलखौहाय जायफोरा निउस हगारदोंमोन बानायनानै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल पर्टेलावहाय दा बिथांमोनखौ FIR होबाय लोगोफोर मोननै जायगायावहाय मोनसेया क'क्राझार आरो मोनसेया उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय दा नोंथांमोना बे स्क्रिनाव नुखाबाय लोगोफोर आं भिडिअनि क्लिप्सखौहाय होखाबाय दा उननि समाव मा जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जुदि बिथांमोना निमाहा बियाब्ला बिथांमोनावहाय मेडियानि गेजेरजों फैनानै बिथांमोना गावसोरखौ गोरोन्थि जाफ्लांबाय होननानै बिथांमोना निमाहा बिफिनाब्ला बिथांमोना आरो गोख्रोङैहाय एक्सन लागोन बे बाथ्राखौ बिथांमोना रोखायै बुंलांबावदों लोगोफोर मिडियानि गेजेरजोंहाय दा बेनोमोन लोगोफोर सानै हयैसो बेनिखायनो नांगौ बिथांमोना बुंदोंमोन बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल पर्टेलाहाय बोरैबा कपि पेस्ट जाफ्लांदों भिडिअ'आहाय आपल'ड जाफ्लांदों होननानै दा नों टाइपिं खालामनानै नों आपल'ड खालामाबा भिडिअ'आ मालाबा हारसिङै आपल'ड जाया ससियेल मिडियायावहाय जों बेखौ गोबाङानो मिथिखायो दा बियो ओरैनो बुंफ्लानायसो गावसिनि दायखौहाय बारग'गोन साननानै दा बेनिखायनो जोंहा माखासे सोद्रोमाफोरा FIR होनाय जाबाय बे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि पर्टेलखौहाय दा नोंथांमोना नुखाबाय स्क्रिनावहाय आं दिन्थिलांखाबाय लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर जुदि सोरबाफोर जोंनि बर' समाजाव गेदेर गोलाव सुबुंफोरा सोरबाफोर लोमजाब्लायदोंब्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङब्ला बिथांमोनखौहाय जोङो थाबैनो हामथों थाबैनो सोरांनि लामायाव फैथों बेबायदि होननानैसो जोङो आर'ज गाबनो नाजानांगौ लोगोफोर जों आर'ज गाबनांगौ दा बिथांमोनना गाबनायनि माबायानो गैया लोगोफोर बिथांमोननियाहाय माने माबेबा मोनसे फिसा लोमजानायखौनो बायदिसिना बुंनानैसो बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरावहाय पस्ट खालामना होलाबायनाय नुनो मोनबाय जों दिनैनि बे समावहाय दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो लोगोफोर नोंथांमोननि अननाय अनसायनाय सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ थाबैनो नोंथांमोना हाजासे ग्र' खालामलांबानो जाबाय लोगोफोर दा बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामलांबानो जाबाय लोगोफोर दानिया लोगोफोर आं एसेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बे समावहाय दोनथ'नो सानबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय